Hello, hello. It's me, brother. Like dan thank you so much, brother. Like dan entah मा खबर दं? खबरा गाज्रिलै brother मा होनना बुंनोब्रा गोदाव सोराव थारलै मा बुंनो। मा खबर नोंनालाय मा खालामदों? दंमोनलै अबाव Hello, hello. Komen, komen. Simi, simi my blog नामदाना माबोरै माबोरै जाखो नामदा जा नोलै माबोरै जाखोथाय माथो गोदाव सोराव उरां फारां बेसे थांगोन नोंनालाय 636 खै मास जाखो नायनो र' नोंनिखौ आङो मार्च 23 ने मार्च एप्रिल मे जुन जुलाइ आगष्ट सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि हाब सिमि ओइ हेलौ सिमि नोंना माबोरै जाखो माथो बोसोर बारबाय नामा नोंना खोन्थाहरलाय बोसोर बारगोना बाराखै बबीता ने क्या बोला मोरा संजीत सोला चित्रा वाओ कौन सा भाषा रे इनेस बोला ओ भाई मैं मोरा लाइक डान बोल रहा ओके थैंक यू सो मच सिमी ज्वाइनिंग मी बोल रहा है और बाराखै दे नामदारना बेसे खै मास जाखो ब्लू नांगौ ना सिमी सिमिखौ मैं ब्लू दे दिया दे दोस्त लोगो जा थाब थाब बारायना ला साफोरा मालायफोरनाव बै आंनो लोगो सिख्लाया सप्तासेयावनो 1K खालामबाय मालाय सिख्ला मानसि बारायनांगौ मोरा एमबी किधर है कौन सा मालूम है रे बीएम ब्रदर मेरा एल्बम में ज़्यादा नहीं आता है रे मैं ही जाता है मेरा बीएम का एल्बम में राम राम भाई राम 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 सिमी चला गया क्या किधर गया माने ओ सब्सक्राइब खालामनो रिटार्न जोंनिखौबो नामदारना माबा साबस्क्राइबखौ फुल लिरना आरोना एसइउबि लिरनांगौ सिमि ओमफ्राय मा खबर सिमि वान इयार जानायनि सिगां मन' खालामना लाखा नङाबाथाय प्रब्लेम फैगोनबो मिथिबाय गावआ आंनाव आंनि नाम्बार थानानैबो जेबो सोंहरा एसेबो आंथ' साननैनि उनाव सानथामल' नांगौनो सानथामनि उनाव 1K खालामनो देखायगोन आङो जुमाव ओमफ्राय सबिता ने क्या बोला है रे तुम कितना सुंदर है संजीत बोल रहा है मैं बहुत सुंदर है ना इसलिए तो पूरा मेरा नजर लग गया रे मैं और फिटनेस कमेंट चेक साबधान बोल रहा है देखो और माधु माधु दिनै फैदों फिटनेस कमेंट चेक बोल रहा है और माधु लाइक डान थैंक यू सो मच ब्रादार डब्लिउ माबा बायदि नुयोलै माधु ब्रादारखौ मा होनोमोनलाय बिगि बायदि नुयो आङो बिगि डब्लिउनि बिगि बायदि होनदों दिपु हेल' मस्ट वेलकाम दिपु बाय खालाम दिपु ब्रादार बेनिफ्राय सिमिया मा होनखो दा कल खालामगोन आं नोंनाव होनदों अके ओमफ्राय कृष्ण की लाडु लाइक डान थैंक यू सो मच लाइक देने के लिए राधे राधे कृष्ण की लाडु राम राम दोस्तों बोल रहा है और शादी कर लो बोल रहा है पाप शादी
मुझे एक भी लड़की नहीं देखता है और कैसे शादी करेगा किसके साथ, आप ढूंढ के दे दो मुझे। और कृष्ण की लाडू ने बोला राधे राधे। कृष्ण की लाडू, मैं आपको इंस्टा पे वीडियो दिया है आपको, मैं वीडियो चेक करके वीडियो एडिटिंग करके यूट्यूब में अपलोड करो। और दीपू काम ज्वाइनिंग में बोल रहे देखो जमो ने। और दीपू भैया राधे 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 राधे। और सिमी ने क्या बोला, सिमी साबधान आपको ऑन 37। सिमी नोंखौ नै जोंना बबिताया साबधान खालामबायनो, ओमफ्राय कमेन्टबो खालामबाय, नों कमेन्टसो खालामबानो जाबाय। मैं बापू दीपू को ब्लू दे दिया है और संजीत लाइक डान जुमाओ, थैंक यू सो मच। ओमफ्राय राधे राधे। सिमिया जागोन नाउदार सिमी जागोन और कृष्ण गेलेदो राधे राधे। माधुजी ब्रादार मा खबर, मा खालामदों, माथो एलबिखौनो होथाराखै दा सानैसो नोङो माधु ब्रादार। राधे राधे ओके ओके ऑन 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 ओके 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 ऑन ऑन ऑन। थैंक यू सो मच जुमो कृष्ण जॉइनिंग मी बोल रहा है कृष्ण जी आईडी से जुमाओ राधे राधे कर दिया नाम देना सब ओके लाइक डन। थैंक यू सो मच साइली जी। और किस किस इंस्टाग्राम है बोलो, किस किस का इंस्टाग्राम है बोलो, माधु जी पूछ रहा है। कृष्ण का जॉइनिंग में बोल रहा है, कृष्ण जॉइनिंग खालामनांगौनो। अनिफ्राय ओचबिया हेलो गाइस दों साइली बोला जॉइनिंग मी। और कृष्ण की लाडू ने बोला वाईटी भाई नहीं चाहूंगे फियरलेस। खुलुमबाय खुलुमबाय नमस्ते खुलुमबाय पाई कलाम दोस्तों। ब्लू डेडो मोरा बोल रहा है ऑन ओके ओके ब्लू दे दिया ऑन ऑन ऑन। कृष्ण की लाडू जॉइनिंग जॉइनिंग बोल रहा है देखो ऑन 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 कृष्ण ऑन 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 राधे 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 राधे। और साइली ने बोला ऑन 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 थैंक यू सो मच। माधु ने बोला ऑन ऑन थैंक यू सो मच। एस बोरो ने बोला हेलो ब्रदर हेलो हेलो मोस्ट वेलकम। कृष्ण की लाडू ने बोला राधा कृष्ण ओके ओके। माधु ने बोला ऑन ऑन। ओमफ्राय ओचबी ने बोला ब्लू होलाय ब्रो नाउ दो ओके ब्लू दिया। बाद में जो भी जाएगा ना ब्लू देके जाना दोस्तों। मेरा ये है आप लोग के साथ एक रिक्वेस्ट। ओचबी ओके ओके राधे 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 राधे। वाईटी या ब्रदर माम के बबीता आई लव यू बोल रहे देखो बबीता वाईटी ने आपको। और कृष्ण की लाडू ने 1 स्टार मार दिया मुझे, थैंक यू सो मच। न्यू फ्रेंड ज्वाइनिंग नहीं बोल रहा न्यू न्यू दोस्तों जमो के साथ ज्वाइनिंग हो जाओ। 11 लाइक डान थैंक यू सो मच। एस ब्रदर ओमफ्राय एस ब्रदर मा खालामदों, मा ओंख्रि जानायमोन? फिटनेस मा ओंख्रि जानायमोन? माधुजी ब्रदर क्या सब्जी खाया था? और कृष्ण की लाडू बोलो आप कौन सा सब्जी खाया था और क्या कर रहा है अभी, कैसे है? और 11 लाइक डान थैंक यू सो मच वाईटी ब्रदर। ओमफ्राय माधु जी पूरा हंस रहे। मैं माधु जी को इतना अच्छा लगता है, मतलब माधु जी आपको मैं WW में लेके जाएगा मैं और मेरे रहने की बात। भाई मैं मोरा संजीत क्या क्या अच्छा अच्छा बात बोलता है। बबीता ने बोला है संजीत बुरा अच्छा लड़का है बोल रहा है देखो मुझे। अच्छा ओके बबीता। और ऑन ज्वाइनिंग में साइली ने बोला साइली के साथ ज्वाइनिंग हो जाओ। और ब्लू बॉर्डर ओके पंद्री पंद्रा हेलो ऑन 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 माधु ऑन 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 थैंक यू सभी थैंक यू सो मच। हेलो माधु जी बोल रहे देखो साइली ने ऑन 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 दोस्तों थैंक यू सो मच। ओंख्रिया आलु जहलसो नों गोथाव ब्रादार। ओमफ्राय एस ब्रादार नों बहानि मोनलाय क'क्राझारनि होनदोंमोन नामाथाय आं बावबायलै। माधुजी ब्रादार नोंबो बहानि मोनलाय आं नोंखौ बावबायलै। साइली ने बोल रहा है कि संजीत भैया आपने हिंदी भाषा मत बोलो बोल रहा है, क्यों साइली? वाईटी ने क्या बोला, बबीता मेरा जान बोल रहा है देखो बबीता आपका जान बोल रहा है वाईटी। और ऑन थैंक यू 1K जासिगोन बाय नों आरो दा फेयारलेस 1K खालामला दानो 1K खालामला दानो नोंनो 99 रिचार्ज नाङो। ओमफ्राय नो कमेंट आमदार बोल रहा है देखो साइली ने कमेंट करो दोस्तों सभी लोग बोल रहा है देखो साइली ने इतना अच्छा साइली ने ऐसा बोला थैंक यू सो मच साइली आपका स्वागत है। और ऑन और हम लोग माधु ने क्यों रो रहा है माधु जी? ऑन वाईटी रो ना ऑन कृष्ण का लाडू ऑन थैंक यू कृष्ण का लाडू मैं आपको एक वीडियो दे दिया है, मतलब वीडियो एडिट करके डाल दो। और मनीषा और क्या बोला मनीषा ने हेलो संजय बोल रहा है हेलो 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 हाउ आर यू पैकलाम। बबीता ने बोला मेरा प्यारा संजीत कैसा खबर बोल रहा है। अच्छा मेरा खबर बबीता
और वाईटी ने क्या बोला, इवनिंग गाइस लोग बोल रहा है, सभी लोग गाइस इवनिंग इवनिंग। सभी को मोस्ट वेलकम मेरा एल्बम में, आप सभी को स्वागत है। और सभी को मेरा संजीत का दुनिया में मोस्ट वेलकम। अन थैंक यू क'क्राझारनि ब्र होनदों, अके एस ब्र क'क्राझार बावखुंग्रिनि बेसे गोजान जायो ब्रादार। और अन दोस्त कौन है कमेंट करो, कमेंट। देखो साइली ने बोला ज्वाइनिंग मी, और हेलो कृष्ण ज्वाइनिंग मी बोल रहा है मनीषा ने। और कृष्ण के लाडू ने मुझे क्या दे रहा है मुझे मालूम नहीं है, दे रहा है। थैंक यू। अमेरिकन बोल रहा है, वो अमेरिकन न्यूयॉर्क में हम लोग माधु और मैं डब्ल्यू में जाएगा, डब्ल्यू लाइव देख के आएगा हम लोग। जो 2026 में जाने वाला है हम लोग अमेरिका न्यूयॉर्क में दोस्तों। वाईटी ऑन ब्लू दे दो सबको, संजीत मेरा प्यारा बोल रहा है वो साइली ने। ओके साइली, सबको मैं ब्लू दे देता हूँ। कृष्ण का लाडू को भी मैं ब्लू देता हूँ, वाईटी ब्रादर को भी मैं ब्लू देता हूँ। अन ओके वाईटी ब्रादर ब्लू होबाय दे गासिबखौबो। अन जानला मानला कमेंट खालाम। बबीता ने बोला मेरा प्यारा संजीत बोल के मुझे लाभ दे रहा है, थैंक यू सो मच। ऑन कृष्ण का लाडू, ऑन वाईटी ब्रादर, माधुजी ब्रादर, ऑन जुमाव खारबाय स्वादा। जुमाव आंनाव थायानोबा, आंलाय बोरै जुमाव थाहैनो जायोब्रा, होमबाबो आं थाना होबावोसो जुमावनाव, सामब्रामनाव। ऑन साइलिनी क्या बोला, मेरा प्यारा संजीत आपसे मैं बहुत प्यार करता हूँ बोल रहा है। ओके साइली, थैंक यू सो मच। जुड़े रहना मेरे साथ साइली जी। मैं आपको बाद में आपका जो 1K होने के लिए 2-3 आईडी चाहिए ना, तो मैं आपको सपोर्ट करेगा इस टाइम में। ऑन वाईटी ब्रादारा मा बुंखो, ओके थुब्लोस, ओके ओमफ्राय फिटनेस ने क्या बोला, वाओ संजीत भाई तेरा तो बहुत गर्लफ्रेंड है बोल रहा है। मेरा बहुत गर्लफ्रेंड नहीं है रे। ऑन वाईटी ब्रादर ने बोला है दोस्तों सभी लोग अच्छा से कमेंट करो और सभी एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ बोल रहा है। देखो ऑन माधु जी ज्वाइनिंग में, माधु जी मनीषा जी के साथ ज्वाइनिंग हो जाओ। देखो मैं मनीषा को भी ब्लू दे दिया है, वाईटी ब्रादर। ऑन साइली ने बोला खबर तोर मात खोला, क्या मंखला क्या बोल रहा है साइली, मुझे समझ में नहीं आया रे अभी साइनी। ऑन बबीता आई लव यू बोल रहे देखो वाईटी ने। और संजीत ज्वाइनिंग मी ऑल फ्रेंड बोल रहा है। देखो साइली का साथ ज्वाइनिंग हो जाओ, साइली बहुत अच्छा लड़की है और रोज नहाता है। सभी लोग साइली के साथ ज्वाइनिंग हो जाओ दोस्तों। कृष्ण जी बोल रहा है, कृष्ण की लाडू ने बोला ऑन कृष्ण का लाडू जी बोलो क्या सब्जी खाया था। ओके ब्लू दे दिया है मनीषा जी, ब्लू दे दिया रे, दे दिया ब्लू दे दिया। ऑन मनीषा जी बोल रहा है रिटर्न मिलेगा बोल रहा है। देखो साइली के साथ ज्वाइनिंग हो जाओ, साइली तुरंत आप लोग को फुल वॉच वीडियो करके ज्वाइनिंग करेगा वो है। ऑन थैंक यू लोगोफोर मोस्ट वेलकम। ऑन मेरा प्यारा संजीत खबर सिया बुथांगा क्या बोला। ऑन और साइली ने क्या बोला, मेरा संजीत प्यारा बोल के हंस रहा है देखो। ऑन बबीता मेरा जान बोल रहा है, देखो बबीता वाईटी का जान बोल रहा है आपने। ऑन थैंक यू सभी दोस्तों, एक दूसरे से हंसी मजाक से बात करो। लाडू सिस्टर कैसे हो बोल रहे देखो लाडू, थैंक यू सो मच लाडू मेरा लाडू प्यारा लाडू, थैंक यू सो मच। कृष्ण की लाडू थैंक यू सो मच। मोनिशा ने क्या बोला, क्या है वाईटी बबीता को बताएगा क्या। हाँ मेरा एल में सब मोरा लोग आता है रे, मोसुल का मोरा मेरा एल में मोरा लोग ही चाहिए। कमेंट गाइस कमेंट थैंक यू कृष्ण के लाडू। मैं ना आजकल ऐसा हो गया, मतलब किसका एलबी में जाओ किसका एलबी में ना जाओ, मतलब ऐसा होता है। और कृष्ण का लाडू थैंक यू ऑन कब मोनो होगा रे मेरा यो।
मुझे जल्दी जल्दी मोनो कर दो दोस्तों। मेरा वीडियो फुल फुल वॉच करके मोनो करो। आप लोग को मैं कमेंट पिकअप गेम लेके आएगा। मैं जो भी मेरा मेरा वीडियो को फुल देख के मुझे कमेंट करेगा ना, इसको मैं ट्रैक करके देखेगा। मतलब जो भी अच्छा कमेंट करता हूँ मैं इसको प्राइस देगा मोनो होने के बाद। ऑन माई माई आप एल बी नहीं करे माई। और वाईटी ने बोला मोनिशा बता मोनिशा बताया मेरी बारी में बोल रहा है। कृष्ण का लाडू कृष्ण जी ज्वाइनिंग हो मोनिशा के साथ। और ऑन मोनिशा जी आप तो पूरा नंबर है, पूरा अच्छा लड़की है। मैं आपको देखता हूँ अच्छा, बहुत अच्छा। ऑन वाईटी ज्वाइनिंग में बोल रहे को साइली के साथ। साइली बोल रहा है आस, मतलब आस एल भी नहीं देगा ना साइली। साइली देखो, मैं साइली को एक आइडिया देता हूँ। साइली साइली का वीडियो में देखो टीम जाएगा। तू आजा ओत्रो आयु केला आयु सॉरी सॉरी सॉरी, ऐसा ही सॉरी। साइली आपका 2018 में 18, 19, 20, 21, 22, 23, 24। वाह 7 इयर्स हो गया आपका चैनल। तो कब मोनो करेगा? बाबा बाबा। भाई बबीता ने क्या बोला? पहले मेरे को 1K करो, उसकी बात आई लव करना। देखता हूँ, रुको। ओके ओके। बबीता ने मेरा पीछे पीछे, अरे और बबीता का पीछे पीछे साइलेंट जा रहा है। आप जाखू कृष्ण के लाडू जाएगा। ओके थैंक यू सो मच। और कौन कौन है, कौन कौन आ गया, कौन कौन चला गया, मुझे बता कि नहीं गया रे। ऐसा होने से क्या होगा? मैं सभी का ब्लू लेता हूँ। जो मतलब न्यू आएगा ना तो मांग लो, मैं दे देगा। ओके। ओ मो फिसारि मोजों हरबाय ना जोंना फिटनेस ब्रादारा। अन आं माने ब्लूखौ लाजोब्बाय दै, मानसिफोरा खारजोब्बाय ना। मोरा बोल रहा है बबीता ने बोल रहा है संजीत जान। वाह थैंक यू सो मच। बबीता बोलो ना संजीत आज मुझे 70 कर दो का। मत लो, नहीं तो आन होता है रे, इतना ज़्यादा आन हो जाएगा। 70 दिन में कम से कम 20 ले लो, आराम से हो जाएगा। भाई गीतिका या क्या बोल रहा है? लाइक डान बोल रहा है। स्वीट है, थैंक यू सो मच गीतिका जी, मोस्ट वेलकाम। बेनिफ्राय ब्लू लाबाय खारनोसै आंदो माबालै ब्रादार। अके नोंनो ब्लु फिनबाय आं दे, खारनाब्रा माब्रै जानो खारबालाय। ऑन ओमफ्राय मनीषा ने क्या बोला? हमने तो कोई भी नहीं प्यार नहीं करते नहीं करता बोल रहा है। मोनिशा जी मैं करता हूँ ना आपको प्यार। और साइली ने बोला मेरा प्यारा संजीत बोल रहा है। ओके साइली थैंक यू सो मच। ओट्स बी ब्रादार ऑन थैंक यू ब्रादार। ओट्स बी ब्रादारा तो गीतिकाजों दंमोन नामा? गीतिकानि एलबि होबाय थानायाव। ओमफ्राय ब्लु बोखारबाय माथो बाहायदों। अके आं नोंखौ थांबाय सानदोंमोन आरोना ब्रादार। अके होफिनबाय आङो। ओमफ्राय मा होनना बुंदों गीतिकाया मा खबर? सनजित खबरा गाज्रिलै, बुहुत गाज्रि। बेनिफ्राय अन बबीता ने बोला संजीत मेरा चैनल कितना इयर्स हो गया जरा देखना बोल रहा है। बबीता का देखता हूँ मैं। 2023 मार्च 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 तो चला गया। अप्रैल मई जून जुलाई अगस्त सितंबर अक्टूबर नवंबर दिसंबर जनवरी फरवरी मार्च दो। आपका तो 1 साल होने वाला रे, 1 साल होने वाला है आपका बबीता। मतलब बबीता लोग मैं सभी को एक बोलता हूँ, क्या बोलेगा?
आप लोग पूछेगा ना तो ही मैं बोलेगा। ऑन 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 गीतिका हाउ आर यू बोल रहा है। अब ओके बोल रहा है। न्यू फ्रेंड गीतिका साथ भी फ्रेंड हो जाओ। गीतिका बहुत अच्छा लड़की है, रोशना आता है, गीतिका बहुत सुंदर है। ऑन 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 साइली के साथ ज्वाइनिंग हो जाओ जल्दी जल्दी। साइली को जल्दी जल्दी 1K कर दो। ओमफ्राय माबा गिदिर गिदिर हरनो सनजित ब्र होनदों। ओत्सबि मा बुंखो ओत्सबि ब्रादार आं बुजियासिनो। ओमफ्राय मैयानो हेलौ जोंना बि अफिसियेला बुंबाय हेलौ सनजित ब्र माब्रै खबरा होनना बुंदों आरोना। अफिसियेल ब्रादार खबरा मोजाङानो। बेनिफ्राय ओत्सबिया मा बुंखो नों मादिसिन हौगार लाइखो सनजित ब्र होनदों। मा होनदों दंमोनथ' मेडिसिन बुगार लाइखो सनजित मेडिसिन बुगार लाइखो ना मा होनखो। बि अफिसियेल ब्रादार थेंक इउ स' माच लाइक दान होनायनि थाखाय आरो आंनि एलबिआव फैनायनि थाखाय मस्ट वेलकाम। बेनिफ्राय अन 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 और मनीषा ने क्या बोला हेलो गीतिका ज्वाइनिंग मी बोल रहा है। और साइली ने बोला मेरा प्यारा संजीत आपने क्यों अच्छा अच्छा कमेंट पढ़ रहा है बोल रहा है। ओके ओके साइली जी मैं अच्छा लड़का हूँ ना इसलिए अच्छा अच्छा कमेंट पढ़ता हूँ। और साइली जी आपने सिखाया ना मुझे ऐसा कमेंट पढ़ने के लिए काल से। और अनन टिकाने बोला आंनि सना फरायनो होसाबाबो आं होगोन नामा आंखो बुजियासैलां। ओमफ्राय अनन माबा होनो ब्रं नुवाखै माबा ओत्सबिया मा जाखो ओत्सबि बोरै जाखो मिनिलाबायबायसो माथो। साइली ने के बोला ओत्सबि ज्वाइनिंग हो जाओ बोल रहा है। और मोनिशा ने बोला हेलो ओत्सबि ज्वाइनिंग मी बोल रहा है। ओत्सबि के साथ फ्रेंड हो जाओ। ओत्सबि बहुत अच्छा लड़का है, रोशना आता है। और ऑन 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 बबीता ने बोला क्या पूछना है संजीत बाटा बोल रहा है। देखो मतलब आप लोग को मतलब हम लोग का यूट्यूब से एक मतलब हम लोग को टारगेट दिया है 365 डे के अंदर ही अंदर हम लोग 1K और 400 WT करना है। लेकिन हम लोग ये कर नहीं पाएगा ना तो हम लोग का WT काटता है बाद में 1 ईयर्स होने के बाद जिसका चैनल 1 ईयर्स हो गया वो पर्सन मोनो करने के लिए बहुत प्रॉब्लम आता है। क्या क्या प्रॉब्लम आता है इसको मैं आप लोग को बाद में बोलेगा दोस्तों। जो सभी लोग मालूम है मतलब जो भी यूट्यूबर है ना सभी लोग को मालूम है मतलब। और दोस्तों मेरा एक पागल पागल कुत्ता ने सॉरी किधर गया रे। एक पागल कुत्ता ने फोन ऑन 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 कमेंट हालांबाय दे दोस्तों मेरा कमेंट पूरा आ गया। मा मोजां फरायालै नो आरोना ओत्सबि ब्रादारा। ओत्सबि ब्रादार मा जाखो आइदि हर खेला होनना ओत्सबि ब्रादार आइदियानो गैया आंनाव मबाइला गंसेल' गावसिनासो मबाइल गंनै गंथाम ओत्सबि ब्रादारा माबाया ओत्सबिसो लांबाय सरि बि अफिसियेला नै बेसे थांखो नायनो दे। अफिसियेला नै बेसेबां बारायलांखो आंनो मोनसेबो आइदि हरला दाना गोदोसो हरोमोन। बि अफिसियेल ब्रादार आइदि हरदोब्रा आंखौबो सापर्ट खालामदो। बान्दाना आया हेल' बान्दाना थेंक इउ स' माच मस्ट वेलकाम। कमेन्टआ थालांजोब्बायलै कमेन्ट पूरा ऊपर आ गया रे आंनि सनाफोर दो आंनि दे ओके ओके ऑन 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 क्या ओके ओके संजीत मोरा संजीत बोल रहा है ओके आई एम मोरा
बरा गुरु अनन मनिसा जी जयनिं उजाव पिकनिक स्टार्ट मा मोजां फराया नों बि अफिसियेल ब्रादार फरायगासिनो मय मनीषा का प्यार कर गया बोल रहा है और अचबी ने बोला मा दसनो बावगारखायो आं नों मा होनखो वाट ला बि अफिसियेल ब्र होनना बुंदों नै अनन आं ओंखारनोसै ब्र न'आव थां दुगै नां सोर सोर मेथाइ जानो साफागुरियाव फै आयु सोर सोर मेथाइ जानो ओके ओके और उन्होंने हम लोग का दिव्या शॉट आया हेलो हेलो दिव्या शॉट मोस्ट वेलकम आपका स्वागत है और कमेंट शमेंट लाइक सब कर दो क्या क्या करना है उन्होंने थैंक यू सो मच और हम लोग का एचबी फियरलेस खुलुमबाय और एचबी ने क्या बोला माबा दं गिदिर नुवाखै नामा हो सनजित मा बुस्थु बोरो बेनिफ्राय फियरलेस ने ऑन हेलो दिव्या बोल रहे देखो साइली जी ने और फियरलेस ऑन फियरलेस ब्रो केला मीट ब्लड बोल रहा है देखो भाई फियरलेस बोल रहा है यू मैन वारा क्या बोल रहा है हेलो बी ऑफिशियल बोल रहा है देखो साइली ने देखो बी ऑफिशियल आपको इतना प्यारा सा साइली ने पुकार रहा है हेलो बी ऑफिशियल बोल रहा है आपको और बंदना ने हाय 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 ओके बी ऑन थैंक यू फियरलेस ऑन थैंक यू बी ऑफिशियल ने क्या बोला एल बी होबाय थाय फन रिसिभ खालाम मानो बियो मोना बायो थां लांसै आंदो बायो लां थांसै आंनो ब्रा माबा इमारजेंसि मोनलै मिथिबायना डक्टरनिफ्राय फन फैनायमोन इमारजेंसि कॉल था रे मेरा अभी ना मतलब मेरा नानी मर गया ना इसका मतलब प्रॉब्लम है इसको इसलिए कॉल किया था बी ऑफिशियल ब्रदर ऑन मनीषा ने क्या बोला एच बी मैंने आपको सावधान कर दिया एच बी ब्रदर किधर है आप ऊपर नीचे है किधर जंगल में है ना पहाड़ में है देखो आपको मोनिशा ने सब किया है और वंदना ने हाय हाय हेलो वंदना जी फियरलेस ऑन हेलो साइली बोल रहा है हेलो साइली बोल रहे देखो साइली ओ साइली ऑन वेलकम गाइस बोल रहे देखो वेलकम और फेयरलेस जॉइनिंग मी ब्रो होनदों फेयरलेस नै बि अफिसियेल जॉइनिं जाओ बि अफिसियेल आङो माबा होबाय ब्लु होना होबायनोबो मनीषा ने क्या बोला गीतिका में आपको सावधान किया गीतिका भाग गया होगा शायद इसलिए तो मैं गुस्सा आता है सब गीतिका लोग को बोल के नहीं जाता गीतिका लोग और अन गैयाबा माखौबा हरगोन आं खालामना साब खालामफिननो नामा होनबा नांबाय फाग्ला इदि जाबाय सोरबा खम जारला जागोन नोंजोंबो बि अफिसियेल ब्रादार अन ओमफ्राय सब कर दिया रिटर्न दो बोल रहा है फियरलेस ने और बी ऑफिशियल ने पूरा हंस रहा है और फियरलेस ने बोला संजीत भाई बाय ब्रो एमबी गैला एलानो एमबी को नोंसोर बहा गारोब्रा बहा गारो सभी लोग भाग गया क्या मजा हिन्दी होखायो माथो ब्र नों मजा जायो नालाय बारा रोङालै आङो थल' थाथा मा अनजालि नोंनो चार्जाराव थांदों हिट बा हिट बि अफिसियेल ब्रादार मा खबर ओमफ्राय न'आव फैला नामा नोङो ब्रादार डिसेम्बर ना ब्रादार ना बि अफिसियेल ब्रादार नोंना वाइटिया बेसे जाखो साइली हम जॉइनिंग कर दिया साब मी प्लीज साइली किधर चला गया साइली मा थांजोबबाय दांलै आंखौनो बायोलै ब्लु लाफिनसैलां
थांबाय खारें थांबाय। हम लोग का बी ऑफिशियल ने क्या बोला, न'आव मा लिनो ब्रा, बेवहायनो पासआवनो मेरला देनजारलै होनबा ब्र ग्लु ग्लु। ओमफ्राय आंना वाइटियानो खमायफिनदोंसो खेलादों। बि अफिसियेल ब्रादा नोंना 1 इयार्स प्लस जाबायना, 1 ईयर प्लस जाबा खमायफिनो। और शैली मैं आपको एक रिक्वेस्ट करता हूँ, शैली आप जो अभी आपका आईडी से आप जो मतलब अभी चैनल खुल रहा है ना, वो चैनल को यूज मत करो, नया चैनल खोलो, नहीं तो आपका बाद में प्रॉब्लम हो जाएगा। शैली जी क्यों प्रॉब्लम हो जाएगा बोल रहे हैं मैं, आपका चैनल, आपका जो शैली है ना, ये ब्लॉग है ना, वो बहुत मतलब दिन की बात, मतलब बहुत साल हो गया आपका, 5 साल ना कितना हो गया आपका, वो से मतलब आप कभी मनो कर नहीं पाएगा मेरा हिसाब से, क्योंकि 1 साल बाद, 1 साल ज़्यादा होने के बाद हम लोग का वाईटी काटता है। 4 मान्थल' जादों होनदों आरो ना। अके ब्रादार बि अफिसियेल ब्रादार ना आइडियालाय माथो नोंना इसेबां गोबाव खोन्थादों नै ब्रादार, माबा खोन्थादों माथो ना 2023 नि डिसेम्बर, 2020 डिसेम्बर, ओंथ' आरो नोंना ब्रादारना खमथ' आरो डिसेम्बर, ओमफ्राय जानुवारि, फेब्रुवारि, मार्च, एप्रिल, मास मोनथामल' जादोंलै ब्रादार नोंना। थिगानो माबाना बि अफिसियेल ब्रादार नोंना एकदमबारे फाय चेनेला। शैली किधर है, कौन है प्लिज कमेंट करो। बि अफिसियेल ब्रादार बरिया नोङो मन' खालामनो हागोनलै, एकदमबारे हाइ फाइ। और शैली जी किधर गया, शैली जी कमेंट करो, फटाफट कमेंट करो। और वाइटिया वाइटि मानो सानदों थाय खेला, वाइटि मानो दानदों थाय ने, वाइटिया ना मानो दानदों थाय आं बायखौबा हमनो हाला दे ब्रादार। वाइटिया दानालै मानो दाना थां माथो नों माबा 365 नाय होननानै नायब्रा माबायाव वाइटि स्टुडिय'आव 20 डेनिल' नायबाय थादों खोमा गावा, एखौनो दाननाय मोनदों खोमा। बेनिफ्राय हमलका जिना लक्ष्मी ना, जिना लक्ष्मी ने हाय ब्रो मा खामदें बोल रहा है। हाँ मैं कुछ नहीं कर रहा है, आराम से है, अभी आप लोग के साथ बात कर रहा है। जीना लक्ष्मी खम्बाई फाय खम्बाई ना क्या बोलता है, मसूल खाम, आपको स्वागत है। और आपका चैनल को देखता हूँ, हो गया कितना साल का है, 21 का, वाह गुड भगवानी, ऑन थैंक यू सभी को। जीना लक्ष्मी ब्लू चाहिए तो बोल दो किसी के साथ फ्रेंड होने के लिए। और बी ऑफिशियल ने बोला आंना खमायदोंलै 15 आवर्स दं। बी अफिसियेल ब्रादार आं अरुणाचलाव थांनायाव आंना 100 WT खमायदों, 100 मा सानना नाय, मास मोनथाम भिडिअ आगारियाव 100 खमायदों। बेनिफ्राय बि अफिसियेला मा बुंखो, नोंसिना खामारा नामा होनदों, नामा खमाया नामा, माने आंनिखौ दा साननैसो आं खमायनाय मोनथ'वाखै दे ब्रादार। नै एस बर'दाबो लाइभ होबायलै दासो। चार बंदा है, चार बंदा कमेंट करो, चार बंदा। बबीता ने क्या बोला, नायक संजीत मतलब सला नायक संजीत बोल रहा है, देखो मुझे बबीता को देखता हूँ मैं, बबीता की लड़की, बबीता कैसा है, वाह बबीता तो बहुत खूबसूरत है रे, वाह खूबसूरत है, खूबसूरत। दे लोगोफोर सोर दं कमेन्ट खालामदो दोस्त। कौन है मेरा दोस्त, कमेंट करो, जो मुझे प्यार करता है कमेंट करो। बबीता ने हंस रहा है। बबीता वो बड़ा इमेजिन को दे दो, छोटा वाला को देता है ना, WT काटता है, छोटा वाला इमेजिन से बड़ा इमेजिन, ओ ऐसा वाला इमेजिन को दे दो, ऐसा बड़ा को दे दो।
Sabar aku deh tuh. YouTube-निफ्राय comment guidelines isu फैदों दहायदों बि अफिसियेल ब्रादार मा लिरखो ओमफ्राय बि गाइडलाइन इजुआव मा खारन थाखाय फैदों नायनो र' नोंनि भिडिअफोरखौ भिडिअ माबाया ब्रादार नै बियो नोंना थाम्बनेलफोरा एसे बोरैबा थाम्बनेला चेनेला बोरायलांगोन ब्रादार मन' जानायाव प्रब्लेम फैगोन ब्रादार बेनिफ्राय मा होनदों भिडिअखौ रिभिउ खालामदों इउटुबआ दहाय ब्रादार इउटुबआ दैलिक डे बाय डे फिल्टार खालामो भिडिअफोरखौ मिथिबाय जेब्ला जों आरो मन' जानो गोनां अब्ला एकदमबारे माबा खालामखायो हमको गो दो न संजीत मतलब बबिता जी बोलो क्या बोल रहा है बि अफिसियेल ब्रादार मा होनना बुंगोन जेब्ला मन' जाहां जागोन ना अब्लासो बिराद फैनो माबानिखौबो खोनादों आङो दैथुननिखौबो खोनादों बिराद प्रब्लेम जादोंनो आरो ना मन' जाहां ना बिराद प्रब्लेम नुजादों होननाय खोनादों आरो ना आङो स' मालायनि भिडिअ खावनाय मालायनि इफोराव इदि माने मालायनि मिउजिकफोरखौ होयोब्लानो इफोरो प्रब्लेम फैयोलै ब्रादार आरोना बबीता जी कमेंट करो बबीता आप लोग ना मेरा एलबी में नहीं रहते ना इसलिए मैं भी आपका एलबी में नहीं जाएगा ऐसा होने से और साइली जी भाग गया ना साइली जी का एलबी में मैं इतना रात मतलब 9 बजे से लेकर 9, 10, 11, 12 1, 2, 3 आवर्स में साइली का एलबी में रहता है साइली मेरा एलबी में 10 मिनट भी नहीं रहता है देखो चला गया अभी नया लोग आ गया बोल रहा है मुझे ज्वाइनिंग करो ज्वाइनिंग कर लिया और भाग गया तो ऐसा होने से मैं भी ऐसा करेगा किसी का हेल्प में घुसेगा ज्वाइनिंग करेगा मैं भी भाग जाएगा तो ऐसा होने से मतलब एलबी देने का कोई फ़ायदा नहीं होगा सभी का इसलिए पूरा सभी को मतलब एक दूसरे को हेल्प करो इसलिए तो मैं सभी को हेल्प करता हूँ मा होनना बुंगोन 1 सेकेन्डनि भिडिअ टिकआव फैदों आं दाना आपल'ड होनायदोंमोन डिलेट थांबा थांथों होनना अके ब्रादार अके बि अफिसियेल ब्रादार ओमफ्राय बबितानि क्या बोला माय पाला आंको नेक्स्ट क्या है संजीत माय पाला आपको टेक्स क्या है संजीत बोल रहा है आप मैं तो ना क्या बोला ओके थैंक यू सो मच अनन बी ऑफिशियल ब्रदर मा ओंख्रि जानायमोन और बबिता क्या सब्जी खाया था बोलो आंना माबायानो जायाखै ब्रादार फार्स्टआवनो थाखै आंना मिसाखौलाय मा होनो फार्स्टआवनो थाखै फार्स्टआव थांसो ओमफ्राय बिलाहि दाउदै भाजा गोथावलै आं माबायाव बेंगालराव थानायावसो बेलाहि दाउदै थिग जायोमोन आङो संजीतको खाया है संजीत क्या है कौन सा खाना मैं खाना खा गया ना खाना खाया है और आप बताओ बबिता जी कौन सा सब्जी कौन सा ओमफ्राय I love HB ब्रादार फैबाय HB ब्रादार ब्लु लाफिननोसैलाय बावदोंसो आङो मा बुङो HB ब्रादारा मनीषा साबधान बैग साबमी मनीषा किधर भाग गया मालूम नहीं और थैंक यू सो मच HB ब्रादार फैफिननायनि थाखाय और कौन ने कमेंट और साइली ने क्या बोला वाह जीमेल की बात से इतना
गया है पुराना रहा रहा है जीमेल की वजह से। हाँ, इसलिए तो जब भी नया यूट्यूब क्रिएट करेगा ना, जीमेल भी नया करना पड़ता है। ऑन एचपी ब्रदर, थैंक यू सो मच। साइली जी भी आ गया, थैंक यू सो मच। एचपी थैंक यू सो मच। बी ऑफिशियल थैंक यू सो मच। बबीता थैंक यू सो मच। बी ऑफिशियल ने क्या बोला, एचपी ब्रदर यूट्यूबा नो डिलीट जाबायमोन दहाय आंनानो। बि अफिसियेल ब्रादार, नोंना माबोरै जादोंबा, नोंना बे थाम्बनेलफोरनि टाइप जादों खोमालै। जेनेका देरासार इस्लारि ब्रादारनाबो उरायलांदोंना बेबायदि, नोंनाबो बेबायदि प्रब्लेम फैदों खोमालै अफिसियेल ब्रादार। शालिनी क्या बोला, मेरा प्यारा संजीत कमेंट पढ़ा मेरा। हाँ साइली, आपका कमेंट पढ़ गया ना मैं। बा एलबी की जीमेल की वजह से इतना यार हो गया मेरा, पुराना रहा है जीमेल की वजह से। हाँ, इसलिए तो मैं बोल रहा है आपको, आपका जीमेल पुराना है ना, इसलिए तो नया जीमेल खोलना चाहिए था आपको। क्योंकि नहीं तो ना आपका ना WT पूरा काट के जाते रहेगा, तो WT कैसे बढ़ाएगा आप। और बोबिटा ने बोला, मैं अशोक संजीत प्लीज। जी देखो साइली जी, आपको ना एचबी ने साफ किया, एचबी ने ब्रदर ने साइली जी को साफ किया है। साइली जी आप बैक कर दो। मैं अच्छो संजीत को पाकाले कया है। क्या बोला, बी अफिसियल ब्र माब्रैथो बिदि जाया नामदों नै जोंना एचबिया। एचबी रिटर्न कर दिया मैं बोल रहा, एचबी ने रिटर्न खालामबायनो। हम लोग का देखो अभी आ गया रे एमडी ब्रदर ने क्या बोला, मेरा प्यारा संजीत सपोर्ट मी बोल रहा है। ओके बी एम ब्रदर सपोर्ट करता हूँ मैं तो आपको। नार्जारी, हाय हाउ आर यू बोल रहा है। आई एम फाइन, आप कैसे हैं आप बोलो। नार्जारी सिस्टर। एचबी ने क्या बोला, सोरजों एसेबां रायजाखो संजीत ब्र रायलायखो, नों सोरजों रायलायलाङो। अन्य भाई साइली ने बोला, हेलो रोसी बोल रहा है। और हम लोग का देखो नवनीता आ गया, हाय क्या कर रहा है बोल रहा है। लाइक डन, थैंक यू। मैं एलबी कर रहा है और आप लोग के साथ ही बात कर रहा है। और बी ऑफिसियल ने क्या बोला, वीडियो आव फैदों ब्र हिंजावसा गथ'फोरनि बिरिफोरसो होननायखौ होदों। ओके बी अफिसियल ब्रादार, जोंना मा होनो इउटुबनि माखासे नेम कानुन दं आरोना। नोङो जेब्ला इउटुब चेनेल क्रिएट खालामो अब्ला एनो होखायो नों नोंनि चेनेलखौ बेसेबां बैसोनियाव माने शेयार खालामगोन बेफोरबायदि फैयोना। आरो नों बे बिरि सोबनाय माबायानो फैदों खोमा होमब्ला ब्रादार, जानो हागौ। अके ओमफ्राय बुरखा होखानाय बेनो फैदों द एचबिया। ओमफ्राय अके थेंक इउ साइली मेम बोल रहा है। और अनुआ बुंबाय लाइक डान संजीत सना होनना बुंदों आरोना अनुआ। थेंक इउ सो माच अनु लाइक होनायनि थाखाय। ओमफ्राय बी अफिसियला बुंबाय, एचबी ब्र यूट्यूबा गाइडलाइन एसे फैदों नो। इन्हें ब्रदर बी ऑफिशियल ब्रदर। ओमफ्राय सभी लोग को मैं एक बोलता हूँ, यूट्यूब का गाइडलाइन से सभी फॉलो करो, नहीं तो आप लोग का चैनल सभी डिलीट हो जाएगा। देखो बी ऑफिशियल का चैनल आज डिलीट होने वाला था। बी ऑफिशियल का चैनल मतलब कोई प्रॉब्लम आया था बोल रहा है, इसलिए अच्छा से हैंडल करो सभी का चैनल दोस्तों। अनिफ्राय सापिलिया बोल रहा, हाँ मैं सानी पीता हूँ नवीनीता। मेरा एलबी में और आना बोल रहा है। हाँ नवनीता, आपका एलबी कितना है बोलो। और हम लोग का बीएम ने बोला, गुलू गुलू संजीत लाइक डन मेरा प्यारा बोल रहा है। ओके थैंक यू सो मच, मोस्ट वेलकम, आपका स्वागत है। एमबी मेरा नाना है, क्योंकि बीएम की वजह से मैं सभी त्रिपुरा का दोस्तों मिला है, इसलिए मेरा नाना है बीएम के साथ जो नया है ज्वाइनिंग हो जाओ।
और बी ऑफिशियल भाई न्यू न्यू फ्रेंड ज्वाइनिंग हो जाओ रिटर्न मिलेगा। देखो बी ऑफिशियल के साथ भी ज्वाइनिंग हो जाओ न्यू न्यू फ्रेंड लोग। नवनीता ओनू ज्वाइनिंग भी बोल रहा है। ओनू का मोनो चैनल है नवनीता। नवनीता आप पहले ज्वाइनिंग करना पड़ेगा। संजीत एन्जर सिखा बायदि आंनि महरा होनना बुंदों आरोना। आयु उनु नोंनि महरा एन्जर सिखा बायदिसो होमबा। बेनिफ्राय लाइक डान होनदों आमलका BM थेंक इउ सो माच लाइक डान देने के लिए। अन कमेन्ट देना कमेन्ट दो। फाग्ला बर' लाइक होबाय दे आंबो होनदों अके अके। फाग्ला बर' थेंक इउ सो माच फाग्ला बर' अन ओं ब्रादार होनदों बि अफिसियेल ब्रादार अके अके। बि अफिसियेल ब्रादार मा होनो नोंनि नाम्बार नांगौमोनलै आंनो नोंनि कन्टेक्ट नाम्बार नांगौमोन आंनो। ओमफ्राय अन बि जयनिं मी होनदों प्लिज मुझे भी जॉइनिंग कर दो बोल रहा है। बीबा ब्लॉग के साथ भी ज्वाइनिंग हो जाओ। बीबा ब्लॉग मेरी से क्या पुराना ही है। देखो आपके साथ मैं भी पुराना है ऑलरेडी सब है आपके साथ। और भी सभी ज्वाइनिंग हो जाओ एक दूसरे के साथ। और हम लोग का नवनीता ने क्या बोला बैग मिलेगा पक्का हम बोल रहे हैं। नवनीता पूरा पक्का 100% बैग देगा बोल रहे हैं आप सभी को। और हम लोग का BM नाना ने ऑन है। और ऑल फ्रेंड ज्वाइनिंग में बैग मिलेगा बोल रहा है। देखो नवनीता के साथ ज्वाइनिंग हो जाओ बैग देगा बोल रहा है। और नवनीता ऑल साहब प्लीज बैग बोल रहा है। नवनीता देखो आपके साथ उन्होंने ऑलरेडी ज्वाइनिंग है और आप बैग दे दो उनको। दा मोजां जाफिनबाय ना बि अफिसियेल ब्र'नो। बि अफिसियेल ब्र'ना मोजां जाफिनबायनो। ओमफ्राय बबे मन' जाबाय होननाय नुखो होनदों आरोना। जाम्बि उनु बिदि होनबासो बिसोरो सिगां खालामगोरो नङाबा नोंसो खालामनो थिनबाय थागोन मिथिबाय आंनि आइडिया। बिदि होनबासो नोंखौ बिसोरो सिगां खालामहैग्रोगोन आरोना लोगो। ओमफ्राय नों उनाव खालामदो नाबा बिसोर खालामालासिनो थायोब्ला नों खालामना होबा नोंहा लस जाया होमबा। ओमफ्राय फाग्ला बर'आ मा मोनखो अनु नार्जारि मा खबर होनदों। बि अफिसियेल ब्रादारा मा मोनखो औ ब्र' रयिं मोनबाय मोनसे बा खैनोबा डिलेट थांनो हागौ ब्र' नों अके। अन थेंक इउ सो माच इट्स बि अन उनु नाब्ले दे कमेन्ट खालामदो मा एसें गादा नोंलाय। आंबा नोंनियाव स्पिड कमेन्ट खालामलाबायो आंनियावबा दसेखौनो फैया इयो। थानु ब्लग हाय होनदों मस्ट वेलकाम थानु ब्लग। बेनिफ्राय अनुआ मा होनखो फाग्ला मा खालामदों होनना बुंदों नै आयदै। आंनालाय माथो 867 बारायलानो मानसिफोरा साब ल' होनना बुङो र' बारायनो रोङा मा जाखो। आं थांथ'बाय दै ब्र' होनदों बि अफिसियेल ब्रादार थेंक इउ सो माच बि अफिसियेल ब्रादार आंनि LB आव फैनानै आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर। ओमफ्राय अके ब्रादार थाथ' ब्र' आं आब' उनुनाव थांनि दसे दाना उनुआलाय मा टाइम गैया LB होलाबाय थाखोनो ना आंनावसो फैयाखै होनलाय। बेनिफ्राय बि अफिसियेला मा आंखौ एसे खामानि दं अके बि अफिसियेल ब्रादार अके थेंक इउ सो माच आरोना आंनि LB आव फैनानै आङो सापर्ट खालामफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर होबाय नोंथांखौ। ओमफ्राय नोंथांनि बि अफिसियेल ब्रादारनि अफिसियेलाव आंबो थांगोन दे आंबो थांखायो। आं माने सम मोनैखायसो माला सम मोना ना अबा थांनाय जाया आरोना। बेफोरखौ जेबो गाज्रि साननो नाङा सापर्ट खालामलाय आंबो खालामगोन नोंसोरबो खालाम बयबो खालाम। अनुआ मा होनखो नाब्ला कमेन्ट हरा होनदों आरोना। नाब्ला उनु नाब्ले गन्थं ले ओमफ्राय कुकिं इटिं होनदों दे आं फैदों बरायसिगोन होनदों आरोना। अके जोंना कुक इटिं ब्रादारखौ आंनि बे हारिमु मोनाबिलि फां समाव बेलासि समाव नोंथांखौ बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथाङा दायो आंनि बे जौस्राङाव एसे फंनैसो बिबुंथि लाखिदो कमेन्टनि गेजेरजों ब्रादार। बेनिफ्राय फाग्ला बर'आ मा होनखो फाग्ला बायदि मोसानो सोलोंबाय दं आं अनु नार्जारिनो। आयौ फाग्ला ब्रादार मा खबर दे आंबो खोन्थाहरदो। ओमफ्राय जोंना उनाव मा बुंखो
अबे एलबि होखो आं लायदों मानसियालाय उसबियासो होनलाबायदों आब' नुवा एलबि देना बेवहायसो खारखुमादों ओमफ्राय नोंना नै एलबि होदोंबा नोंनि एलबिआव फैगौमोन नामा ना लान्दों ओइ नै उसबियानो बुंदों आंखौ माबा रागासो लाबाय आइदै गोदना सादोंलै लायक होनि दे गाज्रि दामोन होनना बुंदों अके ब्रादार लाइक होनायनि थाखाय अके दायो नोंथाङा लाइक होखांनायनि उनाव दसे बिबुंथि लादो ब्रादार मा ओंख्रिजों जाना सोलाबहैखो मा ओंख्रिजों सोलाना फैखो ओमफ्राय साया ब्रह्मआ नायखुमा फैबाय आरो ना साया ब्रह्म बबेनिफ्राय खावब्लानो बेसे थांखो साया ब्रह्मनिया 38 थांबाय नै आंनोजों अलरेडि साबखा ओमफ्राय बेसेबां जाखो जानुवारि 23 आरो ना चेनेला थेंक इउ मोजां गुड थाबनो प्रमसन खालाम मोजां भिडिअ बानाय मोसालाबायनाय भिडिअ बानायलाबाय थांगोन उनावबा ओत्स बि आगै दावलेब नांबाय आरो ना ओत्स बियाबो दाना बिशाल बेयाव फैथारलालै सामब्रामा आंबा बिशालनि बेयाव थाङोमोन दा आरो आंनि बेबो फार्स्टआव ग्रोब होनो हायो आंबो थांथावा बेबो थांथावा जायो नार्जारि लाइक दान थेंक इउ स' माच अनु नार्जारि लाइक होनायनि थाखाय अनुआ एलबि होदों नामालै मा थिगलै ने बेलेग अनुआ गावनि मोजां आइडिजों फैयालै नायनो र' आङो मिथिया नायला बिएमआ एलबि होना होबायलै अन साया आंजों खुब फैफाबाय होनबाना साया आंजों खिबु फैफाबाय होनबाना होनदों आरो ना सायाया होमबा नोंजों खिबुसो फैफादों कुकिटिं एसे सापर्ट खालामदोब्रा दे ब्रादार 1K खालामदो आंखौबो गावसा एसेबो नायसनथारलालै आंखौ गाबनोसो ओंखारलांबायलां ओमफ्राय ओत्सबिया मा होनदों आब' अनु दाउब' दिंलिनो उनुआलाय बहा दाउब' जानो माबासो इयो गायदेदेसो हायथुथुनो ओमफ्राय नार्जारिया होनदों ओत्सबिया आगै बिसालथे होनदों आरो ना ओंलै बिसालथे जाबाय नामा इबो होनना बुंदों आरोना जोंनि साइलिया ओमफ्राय अनुआ रागा जोंबायलै मानो रागा जोंखो ओमफ्राय सारुना ने क्या बोला गुड इवनिं बोल रहा है सारुना गुड इवनिं आपका मेरा एलबी मोस्ट वेलकाम फाय खालाम दोस्त उनाव मा बुंखो रागा जाबाय मोननैजोंबो लाइक होदों आरो थेंक इउ स' माच उनु थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच दै साया मा बुंखो आं गासैखौबो अनिया बेखायनो एसे नुजाफैबाय आं अनो आरोना साइलिया माबाया साया अके साया ओमफ्राय थांनोसै नामा थांनोसैबा खोन्थाहर ओमफ्राय सारुना कमेन्ट करो किधर गया सारुना जी और हम लोग का कुकिटिंग ने बोला साया दाबोनो आलाय बालियां होनायखौ नोंखौ आं बर' भारा फरायनो रोङालै मा बुंखोथाय मेरा प्यारा मोरा बीएम मोरा साइली प्यारा संजीत बबीता की एलबी में आजा बोल रहा है देखो ना साइली मैं आपका एलबी में ओनली लाइक देने के लिए जाएगा क्योंकि मेरा एलबी में जो पर्सन हमेशा मुझे सपोर्ट करेगा ना वो पर्सन को मैं सपोर्ट करेगा क्योंकि देखो बबीता इतना जल्दी अभी चला गया तो ऐसा होने से मैं भी नहीं जाएगा ऐसा होने से ओमफ्राय गोसो ब्लगा होनदों हेल'
गाइस नामदारना हेलौ गाइस गोसो ब्लग मा खबर मा खालामदों ब्रादार एलबि होबा आं बिजों फैखाया नामदारना अके उनु अके उनु नार्जारिया बेसेना नै ना खै बोसोर जाखो उनु नार्जारिना 2018 ने थोथस उनु खिगुलि सनानो उनुआ खिगुलि उनुआलाय गोदो उन्दैयाव माबायदि मोननै स्कुल थांबा गुंग्राय लेला लिलि गलाला जोबोमोनबाथाय उनुना गुंग्राय दाग्ला दाग्लिनो माजों मोजां मोनखो होनदोंना माजों मोनखो कुकिटिंग ब्रो मामा अंक साइली ने क्या बोला मैं भी तो आपका सपोर्ट करता हूँ ना अभी बबीता को करना मुझे ओके साइली जाओ आओ आउट ओके और फाग्ला बर'आ मा बुङो सनजित गयारि आंखौबो हेफ्लां होआबा आइटि आंखौबो हेल्प होआबाला 20 आइडिनो 20 आइडि मा हरगोन नामा आंनो आं सिनायासैलै फाग्ला बर'खौ सोरमोनथाय जोमाव नामा फाग्ला बर'आ ना सानजिसो नामा सोरमोनथाय बेनिफ्राय बिया मा बुंखो अन जोंना गोसो ब्लकआबो अन उनु होनदों 50 बोसोर नामदों आरोना उनु नामालाय मन' जासिगोननो माथो 3,500 थांबायनो माथो WT आलाय हरगोन नो फाग्ला बर' हरब्रा हर दे आंबो हरगोन ना नोंनो आंबो नोंनो हरगोनथ' ओइ सोरनाव आइडि दङ लोगोफोर दे खोन्थाहरदो दे आइडि सोलायलायनोसै दे आंखौ 1K खालामदो थाबैनो 1K खालामनो लुगैथारबाय आङो फिनाव खिलाग्रा उनुआ ना उन्दैयाव गुंग्राय मेनानानो गुंग्राय दाग्ला दाग्लि फोनांस्रालाबायोमोनलै गन्थङाव आंनो माबासो खोन्थादों बिसालासो खोन्थादों दै उनाव आंनो बिसालासो खोन्थादों अन जोमाव एलबिडि बाय नै जोमावाबो दाना आंनि एलबियाव थाथारलालै उनु मोना ग्रुपआ सोरलै उनु नाइट ग्रुपआ 1K खालामना मा जागोन होनदों आरोना माबाया गोसो ब्लग आं 1K जायोब्लाना मा होनना बुंगोन एकदमबारे आं एसे 1K खालामबासिनो नाम थायो नालाय 1K जाबायसिनो लानानै अब्ला आङो दुगा भिडिअ लाबोगोनब्रा बेरायथिंलाबायगोन आङो अबावबा सोरखौबा लोगो हमहैलाबायगोनब्रा आङो उनुआ मा बुंखो दिनै अयटिया खम मोनथारदों होनना उनुमोना एकदमबारे पिंप्लिं पांप्लां होलाबाय थायो मोना जानो मेरला वाइटिंसना जायला जाथा ब्रादार हामबाय हेलौ सार रावदारना हेलौ मा खबर जायला जाथा मोजां खबरा नोंनालाय मा खबर ओमफ्राय लाइक खालामाखैबा एकदम थुब्रलाबायनानै होदो ब्रादार जोसिलाबायना गालां बेनिफ्राय गथ'निफ्रायनो दासिमबो गुंग्राय गैया आंहा होनदों आरोना गुंग्राय गैया माथो ओरै गुंग्राय बाथाय स्कुल थाबायलांबाथाय गुंग्राय गोलाव पेन्सिल बायदि गलालायोमोन आरो ओरै खुगाजों सोलानानै जालायलायोमोनबालाय उनाव जोमाव आइडि मोनबासो थायोनो जोमाव आइडि मोनबासो थायो ओमफ्राय गावनि इदि बेखायनोथ' आंनाव जाय बेसेबां टाइम थायो आंबो बिसिनाव बिदिनो टाइम थायो दै लोगोफोर नाथाय मोनसे आरोना आं हले मालायफोरबायदि ना दै आं गासिबो बे एलबियाव थांनानै लाइक दान होनानैबाबो होयो आं मिथिबायना गोसो ब्रादारनियावबो आं थांनानै दसेबाबो थांनानै 10थासो SMS हरनानै लाइक दान होना फैयो आङो ओमफ्राय जायला जाथानियावबो थाङो उनुनियावबो थांनानै कमेन्ट होलाबायना फैयो आङो ओमफ्राय ओमफ्राय जोंना इयो फाग्ला बर'आ माबामोन MDM ना अके नोंखौ दासो नायदों आङो ब्र' थेंक इउ स' माच ब्रादार ओमफ्राय आंहा ग्रुप गैया माबाखौनो होनदों अके ओमफ्राय अके MDM थेंक इउ स' माच आं ओत्सबिनावबो थाङो ओमफ्राय
सारुना ओनोन थैंक यू सो मच सारुना मेरा एल्बम में आप है आपका एल्बम में भी मैं आपको सपोर्ट करेगा गोसो ब्लगा अनु खिगुलि होनदों ओत्सबिया अनन माब्ला होखो आं फुङाव खनसे बेलासियाव खनसेल'सो होयो होनदों जिखुनु ब्रा अनु जिखुनु नोंनि लिबावथ' आं खनसेयावबो थाङोना ओमफ्राय जायला जाथाया मा बुंखो ब्लु हो सारनो अके अके जायला जाथा ब्रादार नोङो ब्लु हो नंगौ ने होबाय आङो जायला जाथा ब्रादार ना बेसे थांखोब्रा नै जायला जाथा ब्रादार ना आंखौ बारलांबाय माथो ब्रादार दे थाब थाबनो 1K गोसो फाग्ला नावदों ओमफ्राय सारने क्या बोला जायला जॉइनिंग मी बोल रहा जायला देखो सारना के साथ जॉइनिंग हो जाओ उस भी आंदों सारना जॉइनिंग मी बोल रहा है उस भी के साथ जॉइनिंग हो जाओ जायला जाते आमादों संजीत सैमा खि जाग्रा होनदों संजीत उनुवासो होनदोंलै उनुवा होनदों संजीत सैमा खि जाग्रा होनदों ओमफ्राय सोर सोरनाव आइडि हरदो दे नावदों आरोना जायला जाथा नोंनाव निउ आइडि आं जायला जाथा हरखांखाबायलै आंनाव गैलाना आइडि ओमफ्राय आंनि गोसोआ मादों अनु खिगुलि सना होनदों आंनि गोसो ब्रादार दे ब्रा आइडिफोर दंबा 1K खालामदो जायला जाथिया मा होनगो गोसो जयनिं जादो नांदो आरोना गोसो ब्रादार नै गोसो ब्रादारना माबालै चेनेला एसे बुरजा नों जायला जाथा नों खालामगोनांगोनदां थेवबो आं जिखुनु सानैनोबो ब्लु होना होबाय गोसोबायदि लोगो जादो बेनिफ्राय गोसो हाय सपोर्ट मी होनदों सारना के साथ फ्रेंड हो जाओ गोसो और दोस्त है वाव कमेन्ट ओमफ्राय गोसो अनु खिगुलि सना आंनि एलबियाव फैला नों होनदों आरोना गोसो नोंबा खैथायाव एलबि होयो होनना बुंदों अनु हाइट जाबाय नोंना एलबि माबाया बेनिफ्राय सन्जित बुलराय साइलिट साया अके साया गिदिर गाया थादे साया ब्रह्म थांबा खोन्थालां दे थांबाथाय ब्लु होना थां माने सारने बोला गोसो जयनिं मी बोलरा अनन आंजों लोगो जा आंखौ बानायग्रो आइ फ्रेंड लोगोनो गोसो के साथ सभी लोग फ्रेंड हो जाओ गोसो आप लोग को बेग देगा बोल रहा है अन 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 ओमफ्राय गोसो ब्लग अन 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 इट्स बि अन बेंकआव फैसा दिहुनहैनांगौमोनलै बाला मा जागोनथाय जमुना बसुमतारी अन थेंक इउ सो माच जमुना मस्ट वेलकाम जमुना आब' दिनै आदा सन्जय मोना शुटिं सोलिदोंना माबा मोना उत्तम मादा मोना मैया उत्तम मादा मोना जोंनि उदालगुरि माबायाव रौतायाव एक्ट्रेसखौ लांफैदोंमोन आरोना आं ओमफ्राय आंनाव फन खालामदोंमोन ओमफ्राय बिसोरो मैया हर लाना थांबाय आरोना एक्ट्रेसखौ बेनिफ्राय दिनै शुटिं सोलिदों नोंसिना माबाया जोंना मेन्डेला सारा माथो फिल्मखौ बेखेवदों दिनै फिथा होदों माथो आरोना दहायो नायदों अनु जयनिं मी होनना बुंदों आरोना आंखौबो लेंदोंमोन फिल्माव शुटिंआव ओमफ्राय आं लाजियो होनना बुंदों आरोना माबा मोना उत्तमानो मेन एक्टरा खोमा आरोना अन सन्जित खिना हुगाराखैनो होनना आरोना ओमफ्राय माना खिना हुगारो दंफां माबा ब्लु नाङा आंनो होनदों आरो अके ब्लु ना मन' चेनेल जुमुनाया अन जायला जाथिया गोसो जयनिं खालामदो होनो मिजिना साब खालामबाय सन्जित अके साब खालामबायना नै आंबो नोंखौ साब खालामबाय दै ओमफ्राय आं नोंनि भिडिअखौ दाहाय नायगोन आंनि भिडिअआव कमेन्ट गारना गालां नोङो होमबासो आं नोंनि भिडिअखौ नायनो हागोन नालाय जोंना मिजिना मोसाहारि आंनि भिडिअआव कमेन्ट गारना गालां ओमफ्राय आंखौ सापर्ट खालामदे खालामगोन गोसो ब्लगा मा आंखौ अनु खिगुलि सना होनदों जायला जाथिया होनदों जमुना लोगो जादो होनदों आरोना जायला जाथा जमुना लोगो जानांगौनि नै सारने क्या बोला हेलो जमुना जॉइनिंग मी बोल रहा है सारू जी जमुना का चैनल थोड़ा बड़ा है और आप पहले ज्वाइनिंग करना पड़ेगा क्योंकि जो चैनल बड़ा है ना वो पहले ज्वाइनिंग नहीं करता है अन मोसौ लांनो फैदों आंदों उनाव मोसौ लांनो फैदों ना सोरबा सेंग्राजों गुलु गुलु फन रायलायदों गोसो ओरैसो नांदों आरोना मिजिना लोगो खालाम दे प्लिज होनदों मिजिना थांखो लाइक खालामदो दे मिजिना आं लाजियो नांदों आरोना ओमफ्राय गोसो ब्लगा होनबाय आं नोंखौ रागा जाबाय नोंखौ नांदों सोर सासे आंखौ होनखोना उनखौ मिजिनाया मा बुंखो आं एमडि
नि दु चेनेल अके मिजिना अके सिनायबाय ओमफ्राय जमुनाया मा बुंखो आंनियानो फार्स्ट जादों सुथा मिनि होनदों सुथिङा नामा जमुनाबो मा होनखो मिजिना जयनिंग मी बोल रहे को सारों ने और जायला ने क्या बोला सारोना जयनिंग मी बोल रहे को गोसोआ माखो खिनोसो फैदों बे अनुआ खिबुलि बायदि होनदों मा नागिरदों नानि होननाय जासै माथो होनबा उनु हमको तुमसे प्यार है कह रहा है दिल की बात है गोसो ओइ गोसो लोगो अरहाना अके लं भिडिअ खालामदों आरोना जायला जाथा ब्रादार नै माबाया मा होनो गोसो ब्लगा लं भिडिअ नायनानै कमेन्ट खालामफिनदो आरोना सानैल'सो माथो खारजोबदों जमुना लोगो खालाम बे आंदो आरोना नोंना जाफिननो होनदों आरोना नोङाबा आनजाफिनो ओं आनजाफिनोथ' आरो जोंना माबाया मा होनो मिजिना ब्रादारा मा बुंखो आइदि सोलायना मा होनो मिजिना ब्रादार आंनोजों आइदि सोलायमोनथाय मिजिना ब्रादार आंनोजों आइदि सोलायाखैमोन आंजों जुदि नों आइदि सोलायाखैबा आंनो आइदि हर दे आंबो नोंनो हरगोन दै आं दुगैनोसै फ्रेन्ड अके गोसोब्ल' थेंक इउ स' माच ओइ आये नोंनि मबाइलखौ चार्ज होनाङा मानो मारैखो नोङो माबा दे थांबाय थाब फैदो आं बेंकआव थांनो नागिरदों थाब फै ओइ दानिया सयथानिफ्राय अफिस जायो नामालै 9थासिम सयथानिफ्राय मोना मोनायाव मानसि थाङो माथो बाइक लानानै थां फै आजिखालि मा बुंनो आरो थोद सोर आइदि सोलायनो फैदो जाला जाथा ब्रादार आइदि हरदो ब्रा दे आंनोनो हरखाजोब्बाय दां दांखो बर' साब खालामबाय दै एमडि नि अके ब्रादार अके साब खालामनो थाखाय थेंक इउ स' माच जोंना माबा एमडि ब्रादार नोङो जुदि साब खालामखांजोबनायनि उनाव मेन आइडिजों आंनियाव फै ओमफ्राय आं नोंनि मेन आइडिजों नों आंनि एलबिआव फैबाथाय आं बिखौ आंनि माबायाव मा होनांगौमोन वाट्सएपाव सेयार खालामना लागोन आं ओमफ्राय दा हरगोन आं नोंनो 70 खालामदो दे गाइसल' बाय अनन 6% दङ सोर दं दे 6%
सातजन दङ सुसुदों कमेन्ट खालाम दे सातजन गाहाम दङ हम लोग का सारुना ने बोला रंजीत हेलो सपोर्ट मी बोल रहा है ओके ओके सारुना जी कमेंट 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 सारुना जी कमेंट करो कमेंट कमेंट फास्ट फास्ट कमेंट करो प्लीज प्लीज सपोर्ट मी आजन वाओ कमेंट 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 वीडियो शेयर कर दो वीडियो फेसबुक व्हाट्सएप इंस्टाग्राम में शेयर कर दो मेरा वीडियो जो पर्सन मेरा वीडियो शेयर कर देगा मैं भी इसका वीडियो रिटर्न शेयर कर दूंगा थैंक यू संजीत बोल रहा ओके ओके सारुना जी ओके कमेंट करो फास्ट कमेंट करो मैं सारुना जी मैं भी आपको सपोर्ट करेगा ठीक है मैं भी आपको सपोर्ट करेगा मुझे भी आप सपोर्ट करो जो पर्सन मुझे सपोर्ट करेगा वो पर्सन को मैं भी सपोर्ट करेगा कितना चला गया 42 हो गया ना आपका गुड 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 अच्छा दोस्तों कमेंट करो मेरा प्यारा दोस्तों मुझे कमेंट मत करो बिला
कमेंट कौन है? सारोना जी और रंजीना, ये मेरा आईडी है। मैं आपको बाद में सपोर्ट करेगा। ये मेरा आईडी है, मैं आपको बाद में सपोर्ट करेगा। मैं जैसा कमेंट कर रहा है ना, ऐसा कमेंट करते रहो आप भी, ठीक है? मैं आपको सपोर्ट कर रहा हूँ। मेरा आईडी है सारोना जी, मेरा आईडी है, मैं आपको बाद में सपोर्ट करेगा। एलबी बंद करने की बाद पहले हमें आपको सपोर्ट करेगा। जोंना नै अबिनाश ब्रादारा हेलौ फैबाय। अबिनाश ब्रादार हेलौ अबिनाश ब्रादार मा खालामदों, मा खबर? लाइक डान, थेंक इउ सो माच। अबिनाश ब्रादारा बेसे थांखो? अबिनाश ब्रादार्स आइडिफोर दंब्रा, दे आइडि हरदोब्रा। लाइक डान, थेंक इउ सो माच। क्या हाल चाल है? हाल चाल तो पूरा खराब है रे ब्रदर, मेरा हाल चाल पूरा खराब है। क्या बोलेगा, पूरा खराब हाल चाल। दे कमेन्ट खालामदो फास्ट। %50 थांबाय। बिजि तो दे, टाइम नहीं मिल रहा है। ओके। आंबो एलबी दोननोसै। ओके। ब्रादार जोंना मा होनो एम ब्रादार, नोंनि मेन चेनेलखौ लाना फैब्रा। मेन चेनेलखौ फैलाय, मानो कमेन्ट हरनो हागोन ना आङो?
नोंनि मेन चेनेल फैयाबा आं बोरै मोननो ब्रादार नागिरनो एसे टाइम जायोना आरो ब्रादार नाम सार्च खालामलायबा ओमफ्राय अनन सारू ने अनन सारू और अविनाश अनन हाय अविनाश देखो अविनाश ज्वाइनिंग बोल रहा सारू ज्वाइनिंग बोल रहा हाँ एक दूसरे के साथ ज्वाइनिंग जाओ ब्लू देता हूँ दोनों को ब्लू ब्लू दे दिया दोनों को वो एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ ओके ओके कमेंट कमेंट it's be it's MDM brother mention like kan siapa itu MDM brother हम लोग का बंदना आ गया वापस ओके ओके बंदना ओके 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 बंदना मोस्ट वेलकम कमेंट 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 गाइस बंदना आपका मोनो हुआ कि नहीं हुआ बंदना आपका मोनो हुआ कि नहीं हुआ सिना अविनाश मिनि भाई ब्रदार अविनाश मा जाखो ब्रदार अविनाश मोनो माला खालामनो सानदों हाय हाय बंदना हेलो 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 अविनाश मान मिनी को रहा ब्रदर आप कुछ देर रहा मैं कुछ देर रहे रोकी रोकी ओके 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 थैंक यू सो मच ओके दा दालाय बहाथो टाइमखौ मोन मोनो मोनोनो होलाय मा होनखो अविनाश तुरान चली जाती हाँ हाँ तुम भी जितना टाइम देगा हम नहीं देगा ओके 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 बेनिफ्राय दालाय बहाथो टाइमखौ मोनहोनो माहायालै नो ओके ओके हेलो बंदना जॉइनिंग बोल रहे को सारू ने हाय हाय सारू बंदना लाइक दान सनजित बाहायदों जोंना सान थानसा अफिसला थैंक यू सो मच ब्रदर लाइक देने के लिए थैंक यू ऑल फ्रेंड रिक्वेस्ट रिक्वेस्ट ज्वाइनिंग प्लीज बोल रहा है देखो अविनाश के साथ ज्वाइनिंग हो जाओ अविनाश ने सभी को रिक्वेस्ट कर रहा है रिक्वेस्ट रिक्वेस्ट प्लीज रोमा वो एल बी होलायबाय बिजि ओके ओके अविनाश आं नोंनिखौ ब्लुखौ बोखारबाय दे ओके ब्रादार ओके ओके बिजि ओके ओमफ्राय जोंना सारना होबाय दां दै दोस्तों बाय बाय दोस्तों कौन है कमेंट कर दो प्लीज मैं अभी एलबी बंद करने वाला हूँ कौन है प्लीज कमेंट कर दो गाइस मैं अभी एलबी बंद करने वाला हूँ कौन है प्लीज कमेंट रंजीत सपोर्ट मी प्लीज बोल रहा है करुणा जी और रंजीत है ना ये मेरा आईडी है मेरा आईडी है मेरा आईडी
ऐसा में ऐसा कमेंट। हम लोग का अभी मैं एलबी बंद करने वाला हूँ। सपोर्ट डान बोल रहा है हम लोग का। करुणा ने ओके ओके सारोना सारोना रंजीत को बोलो सपोर्ट करने को बोल रहा है। सारोना जी रंजीत मैं हूँ, मेरा आईडी हूँ, मेरा आईडी मैं आपको सपोर्ट करेगा करेगा, टेंशन मत लो। हिमाश्री ने बोला, हिमाश्री ब्लॉग ने हाय ब्रो बोल रहा है। हिमाश्री में तो अभी एलबी बंद करने वाला हुआ, अभी आया है। रुको क्या कर रहा है आप? मैं अभी ना कुछ भी नहीं कर रहा, मतलब ऐसा ही भेज रहा हूँ। और अभी मैं थोड़ी देर के बाद उदलगुरी टाउन में थोड़ा घूमने जाएगा। आ, करुणा करुणा आप सुन रहा है कि नहीं सुन रहा है? आपका आपका देखो कितना है, 421 है ना, 420 है ना, आपका 420 है। अभी देखो आपका 4221 हो गया, 421 हो गया आपका, देखो 421। एम डी एम डी एम डी एम ब्रादार लाइक थैंक यू सो मच ब्रादार लाइक थाखाय। ओमफ्राय एम डी ब्रादार ना, एम डी ब्रादार नोंनि भिडिअखौ आङो ना, नोंनि भिडिअखौ शेयार खालामनानै दोनखाबाय नै माबायाव वाट्सएपआव।
बबावनो बेहाय एमडि ब्रादार नोंनि भिडिअखौ शेयार खालामनो दोनखाबाय आं नै दा हरगोन दे आङो ब्रादार आं माने दा टाउन थांग्रोनो नागिरदों आरो ना और इसके बाद हिमाश्री सपोर्ट करो बोल रहा है मुझे भी ज्वाइनिंग करो कर गया ब्रो नहीं तो मैं रो दूंगी बोल रहा है हिमाश्री मद्रो अब मेरा लॉन्ग वीडियो में कमेंट करके जाओ आप लोग हिमाश्री मैं दे देगा ओके ओके हिमाश्री देखो मैं आपका वीडियो को भी किधर है आपका चैनल चला गया चला के देखो मैं इधर देख के किधर है इधर डाल दिया देखो इधर डाल दिया मैं और लिख के रखा अभी हिमाश्री देखो मैं ऐसा मैं आपको बाद में देगा ठीक है एमडीएम रो ओके ना एमडीएम ब्रादार नों खैथा आइडि हरखो ब्रादार भाई थैंक यू सो मच ब्रादार बोल रहा है ओके मैं आपको मतलब बाद में एक आइडि देगा ओके और जोंना माबा मा होनना बुंगोन एमडि ब्रादार आं माने खामानिसो लांबाय आं माने टाउन थांग्रोनो नागिरदों आरो ना टाउनाव माबा फैसा दिहुननो नागिरदोंलै आङो बिराद फैसा नांगौ जानानै फैदों आरो ना ओमफ्राय आंनिखौ माबा खालाम हरबा जायोमोनलै 70 ग्रुप खालाम हरबा जायोमोन जोंना जॉइनिंग बोल रहा है दोस्तों एमडी ब्रदर नहीं सारोना ज्वाइन खालामने दं आप कहाँ से हो ब्रो बोल रहा है हिमाश्री मैं उदालगुरी से उदालगुरी आप कहाँ से हो आई एम उदालगुरी आई एम फ्रॉम उदालगुरी देखो मैं अभी एलबी बंद करने वाला हूँ दोस्तों ओके ओके बोल रहा है सारोना जी और हिमाश्री जी सारोना जी आपको मैं 421 हो गया आपका डान हाँ 421 मतलब एक आईडी दिया और हिमाश्री को भी बाद में मैं एक आईडी देगा और मैं तेजपुर से हूँ अच्छा ओके ओके और एमडीएम ब्रादारा मा होनखो मोननै हरग्रोबाय दाहाय हरबावगोन ओके होनदों ओके ब्रादार ओके एमडीएम ब्रादार नोंना बेसे थांगोनथाय नोंनाथ' नै 42 ओके आं माने ब्रादार आं एलबी दोननोसै ओमफ्राय माने आङो प्लीज सपोर्ट करो 0 बोल रहा है ब्रादार सभी लोग मैं थोड़ा काम है मेरा टाउन में आप असमीज जानते हो ना हाँ मुझे असमीज जानता हूँ और मैं असमीज बोलने भी जानता हूँ समझ में भी आता हूँ लेकिन मैं ना कुछ असमीज में कोई बात में मतलब थोड़ा डाउन होता है मेरा बोलने का तरीका इसलिए मैं जो असमीज बोलेगा ना तो मेरा लैंग्वेज असमीज नहीं जाता है हिंदी ही जाता है इसलिए मैं हिंदी बोल रहा हूँ मयो बरो है मयो बरो माने मोर एसामिस कोआटुना कोंदोबा मिस्टेक होबा खुजे आर ना मैं बिसी स्पेशल मतलब एसामिस कोटा कोबा ना जाने यार कारणे मैं हिंदी को आसे दे हिमाश्री सिस्टर आप अपनार आइडिया আছে না নাই आइडिया আছে যদি মগো সাপোর্ট করবি ময়ো সাপোর্ট কৰিম अभी हिमाश्री सिस्टार मैं ना इतना टाउन যাব ওলাইছে মানে টাউনত অলপ কাম আছে मोर यार कारणे मैं इतना एलबी बंद करीम और करुणा जी मैं अभी एलबी बंद करने वाला हूँ और मोर आईडी ना ओके और एमडी ब्रादार आं दोनथ'नोसै दे ब्रादार ओके ब्रो मोर एलबी आइबा ओके আপনার एलबी जाम আপনার एलबी কেইটাত আছিলে দেচোন কোৱা আপোনাৰ এলবি কেইটাত আছে दाबो फैनो रोंला नामाब्रा एलाय टाइम नाय ओके थैंक यू सो मच सबैको 6 जाफिनलायबायमोनलै मैं
8টা মানৰ মই আকৌ এলবি দিব পাৰে দেই কোনো ঠিক নাই মোৰ লগত ठीक है दोस्तों सभी को थैंक यू सो मच धन्यवाद राधे राधे सभी को मेरा एल्बम में आके मुझे सपोर्ट करने के लिए आप सभी को मेरा तरफ से थैंक यू सो मच बाय बाय